Hello everyone, welcome to back my YouTube channel JVDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय। आङो न'फोर साफा खालामगोन आरो आंनि मावनाय हाबाफोरखौ आं नोंसिनो खिथिलांगोन नोंथां। गाइस नै जोंनि रुमा नै थोन-थोनथार आरो नै जोंनि रुमा नै मुस्रिखौनो थिखाङाखै आरो बिफानि मुस्रिया नै बे आंनि बिसिनाया बुग्लुं-जुग्लुङैनो दं आरो फुंनि ओंखाम जाहोहरखांनानै संखांनानै जाहोहरखांनानै दायो आङो भिडिअ खालामसै होनना खालामबाय आरो स' गाइस बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। गाज्रि जागोन ना बेखायनो दैयाव सोमना दोनसै आरो आङो फुवासे दं आरो बेयाव दा हराव जागोन। फिसालाजों आंजों बोरमा नायसिगोन आरो ओमफ्राय दाउ फिसाबो ओंखारदो दा आंनि दाउ फिसा बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि दाउ फिसाखौ माबायदि फैगासिनो दं आरो नै गिबायना आरो दाउ बिमाखौ खेबजानो गिबाय इनि फिसालाय गाबग्रो सोबाय बाम जाबायसो दाउ मेनायगिरनि दा माबा फैसिगोन आरो आङो गलाया दैथामैने गग'खौ नों गिनाय नाय नोङो बिमाखौ नेगासिनो सान्दुआ नायनो हादो थुदो न'आव थुदो फन जागोनसो जोंहानि बारिथिं आरो ओमफ्राय बेखौ नायोनो फिसालायाबो
थाङा बेनिखायनो आङो